Hi guys, खुलुमबाय नोंथां गेम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। जोंनि डियर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारनि अनसुलि बिनानाव बेनो जाबाय डक्टर अनजलि दैमारि। बिथांखौ बाख्नायनांगोन। बिथाङा जे मोजां खामानि मावदों, बिथांनि जि माखासे रां कालेक्शन खालामनाय बे बाथ्राखौ आङो मोनथिबावानोमोन आरो दा मोनथिबाय आरो बिथांनि बे खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ आं गोसो गोरबोजों खुलुमो आरो लोगोसे बेबायदिनो बिथांखौ थुलुंगा हो बयबो जे बिथाङा बेबायदिनो आरोबाव गुबुन जेरै दा जाय मानसिखौ सापर्ट होदों आं बिथांनि सोमोन्दै खोन्थानि। बिथांनि मुङानो जाबाय सहिमा मोसाहारि आरो बिथांनि बिफानि मुङा मानुएल आरो बिनि गेजेराव बिमानि मुंखौ करमेला मोसाहारि ना मा होनदों। बिथांमोना देवलागुरि होनदों बेंटलनि आरो बिथाङा जे माने जाय सहिमा मोसाहारि बिथाङा जे बिराद गिदिर बेमाराव दङ, बे बेमाराव थानाय सुबुंखौ मदद होदों बेनो जाबाय डक्टर अनजलि दैमारि। बिथाङा फेसबुकआवहाय माखासे पस्ट होदोंमोन। बे पस्ट होनायनि दारैनो माखासे गोबां सुबुंफोरा बिथांनो डनेशन हरदों आरो बेनो जाबाय 41,600 आरो बे 41,600 जाय एमाउन्ट बे कन्ट्रिबिउसन खालामखांनायनि उनावहाय मा होनो सहिमा मोसाहारि बिनानावनि बिमानो गथायदों आरो बिनि थाखाय बिथांखौ गोसो गोरबोजों खुलुमो। बेबायदिनो खामानि मावलांबाय थादों आरो रायजो राजाफोरा नोंथांमोनहा डक्टर अनजलि दैमारि मेडामनि जे बे खामानि मावनाय बेखौ नोंथांमोनहाबो बाख्नायबानो जाबाय। दिनै जों बेखौ बुंनांगोन, मोजां खामानि मावोब्ला बाख्नायनांगोन आरो गाज्रि खामानि मावोब्ला जों दुसिनांगोन, नङा होमबा? बेनिखायनो सम लानानै सिचुएसन नोंथांमोना बेखौ नोजोर होबानो जाबाय। दिनै डक्टर अनजलि दैमारि मेडामा गोबां मोजां खामानि मावदों। स' बिथांनि खामानि मावनायाव नोंथांमोना एसे अननानैबाबो मदद होनांगौ आरो बिथांखौ कंग्रेचुलेसन जासिनांगौ आरो बिथांखौ थेंक इउ होननांगौ। मानो होनबा बिथाङा सासे केन्साराव जुजिनानै थानाय सासे उन्दै गथ'नि जे बैसोखौ बिथाङा अनखांनानै बिथांनि जे देहायाव जे जानाय आथिङाव जे गिदिर मोनसे बुनाय जे केन्सार जादों बेखौ नुनानै बिथांनियाव गाबखांनाय फैदों। बे गाबखांनायजों बिथाङा दिनै बिथांनि जानानै माखासे मा होनो डनेशन कालेक्शन खालामनानै 41,600 रां हैदों। 41,600 राङा देमालि नङा। बे एमाउन्टआ एसेबां गोरलै नङा। सोरनिबा न'खरनि थाखाय बियो बोसोरसेनिबो जानो हागौ बा 6 मासनिबो जानो हागौ बा 3 मान्थसनि थाखायबो जानो हागौ, सोरनिबा थाखाय मास मोनसेबो जानो हागौ, सोरनिबा थाखाय सानसेनि खरसबो जानो हागौ, जियानो हक, नङा होमबा? स' दिनै सहिमा मोसाहारि बिनानावखौ जायफोर मदद खालामदों डक्टर अनजलि दैमारिनि मेडामनि दारै बिथांमोनखौ आं खेबसेबाव खुलुमबावो। जे आं बिनि सोमोन्दै भिडिअखौ होखादों अलरेडि। करमेला मोसाहारि एबा मा होनदो सहिमा मोसाहारिनि बिनानाव बिथांनि बिमाया गोबां दुखुआव दङ, गाबनानै खोन्थाहरदों आरो सहिमा बिनानावाथ' गोबां दुखुआव दङ। दा बिथांमोननि जे बे दुखुखौ नुनानै जों भिडिअखौ होदों आरो फेसबुकआवबो होदों। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर मदद खालामनो गोसो जादोंब्ला मदद खालामनो हायो। आं बेखौ बुंगोन, मदद खालामनायनि माखासे सिस्टेमफोरखौ नोंथांमोना सोरबा सासेनिल' मदद खालामनाङा। सोरनोबा माखासे जुदि दोनोब्ला नोंथाङा बे मासावहाय आङो 1,000सो मदद खालामसै होमबा नोंथांमोना बे फैसाखौनो दोननांगौ। मानो होनोब्ला बे 1,000खौनो नोंथांमोना सोरनोबा 500, सोरनोबा 50 थाखा, सोरनोबा 100, सोरनोबा 1000 बेबायदि हरनो हायो। खिन्थु 1000 हिसाबै दोनोब्ला बयनोबो माखासे खावसे हरनो हायो नोंथांमोना। सोरनोबा 50 थाखा, सोरनोबा 200, सोरनोबा 100, नोंथांमोना जायनो गोसो बेबायदि। स' बेनिखायनो 1000सोखौ गथायै हरजोबनांगौ बे नङा आरोना। स' जाय सहिमा मोसाहारि जे बे बेमारिया बि बरुवा केन्सार इन्स्टिटिउट एबा गुवाहाटियाव दंनो आरो बिथांखौ फाहामथाय होगासिनो दङ आरो बिथांनि जे देहाखौ फाहामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि। बै रांनि थाखायनो माखासे सुबुंफोरखौ खावलायदों। माखासे सोरबाफोर राइडार्सफोरबो थांनाय नुदोंमोन आं बेखौ क्लिप्सआव होनानै होगोन। बिथांमोना ब्लाड डनेशन हैदों। केन्सार बेमारा बिराद गिदिर बेमार रायजो राजाफोर, ओमफ्राय बेखौ फाहामनो थाखाय बिराद खस्थ' आरो गोबां गिदिर केन्सार थायो आरो माखासे केन्सारफोरखौ मोदोमफोरखौ हाखानानै फाहामनो हायो। माखासे केन्सारा ओरैबायदि जे बेखौ हाखाथावै बुस्थु, बा जेरै हमना ला बन केन्सार, बेफोरबायदि रोदानि ब्लाड केन्सारफोर, बेफोरबायदि बिराद खस्थ', बेफोरबायदिया बिराद गिदिर बेमार केन्सार जायो। स' बेफोरबायदियाव गोबां गिनो गोनां। स' जों बयबो अनलायलायनानै मदद खालामलाय। आं बेखायनो बुंबावगोन, डक्टर अनजलि दैमारि मेडामा जि खामानि मावदों, जे डनेशन खांलायनानै मदद होदों, बिथांखौ आं सेलुट मारियो आरो थेंक इउ स' माच। बेबायदिनो खामानि मावबाय थाथों। खुलुमबाय मेडाम। डक्टर अनजलि दैमारि मेडामसिम बे भिडिअ'आव थांगोन थाङा आं मिथिया, खिन्थु बिथांनि जि खामानि मावनाय बेखौ आङो मोजां मोननानै बे भिडिअ'खौ बानायनानै होबाय। थेंक इउ स' माच, थेंक इउ।